दिनै 73थि बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान, बे सानखौ देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै खुंफुंनो थाखाय दिनै नैबे कारिगाव गोजौ फरायसालि आरो कारिगाव गेजेर गुदि फरायसालिनि लांगोनायाव बाहागो लाफैनाय बयनिसिमबो आङो गिबि गिबियाव खुलुमग्रोबाय। दा बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि, लेङाइ नेहाथारि, बोसोनगिरि, सोद्रोमा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि बारग' आफादगिरि मोदै हाज'वारि आदा आरो थुनलाइयारि आयदानि आफादगिरि बिथाङा आरो बे कारिगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अनिरुद्ध बसुमतारी सार आरो जोंनि डिब्रुगड़ गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि आरो बे गेजेर गुदि फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि अमर सिं बसुमतारी सार आरो जोंनि बे कारिगाव ओनसोलनि सासे गोख्रों मेलेमजिबि, सानसुमै, समाज सिबियारि। आङो बै समावनो माना खालामखादों, आङो मावनो हानाय नङा। बे मोनसे इसिबां गिदिर संगठननि आंहा इसिबां नलेजबो गैया। आंबो लेङाइ लोगो हिसाबै आं खामानिखौ मावफागोन, आं बिदि गाहाय बिबानखौ लानानै मावनो हानाय नङा होननानै आं बाजाबदोंमोन, जोबोद माबा खालामखादोंमोन आङो, नाथाय हायासै। दा फैयै फैयै दिनै बोसोरसे थांबाय। दिनै बे बोसोरसेयाव मा जाबाय? जोंहा थार्ड मिटिं फैनांगौ, दिनैनो थार्ड मिटिंमोन। बे थार्ड मिटिङा दा मिरु बर' थुनलाइ आफादा ओरैबायदि लाबाय मिरु। दिनै 73थि बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान, बे सानखौ देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै खुंफुंनो थाखाय दिनै नैबे कारिगाव गोजौ फरायसालि आरो कारिगाव गेजेर गुदि फरायसालिनि लांगोनायाव बाहागो लाफैनाय बयनिसिमबो आङो गिबि गिबियाव खुलुमग्रोबाय। दा बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि डिब्रुगड़ गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि, लेङाइ नेहाथारि, बोसोनगिरि, सोद्रोमा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि बारग' आफादगिरि मोदै हाज'वारि आदा आरो थुनलाइयारि आयदानि आफादगिरि बिथाङा आरो बे कारिगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अनिरुद्ध बसुमतारी सार आरो जोंनि डिब्रुगड़ गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि आरो बे गेजेर गुदि फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि अमर सिं बसुमतारी सार आरो जोंनि बे कारिगाव ओनसोलनि सासे गोख्रों मेलेमजिबि, सानसुमै, समाज सिबियारि। केमेरामेना। दायो खेबगोन। आंबो। दे बानायदो। दावखोबोदों। बेखौ मानोबा बानायदोंमोन बेबा? ए। बेनोमोन। ए बहा लांफिननो? एसे गोजान जाहैदों। फैजाला फैजाला। माब्लाबा नों फैजा थांजाबावो, एसे थांजाबावो। माबा नामा हरै अ बे एक्सटेनसन। फैजायालै। मोजाला।